हेलौ लोगोफोर, दिनै आं फिन खेबसे नोंथांमोननि गेजेराव बे भिडिअखौ लानानै फैबावबाय आरो बे भिडिअआ जाहैबाय रिजनिंनि सायाव जागोन। मानो होनोबा जोंहा गोबांथार सोलोंनांगौ दं, बेनि थाखायनो आङो बे भिडिअखौ रिजनिंनि सायाव बानायनाय जादों आरो स्पेसियेलि बे सोंथिखौहाय केलेन्डारनि सायाव बानायनाय जादों। मानो होनोबा जोंहा गोबांथार सोलोंनांगौ दं आरो गोबांथार रोंनांगौ दं। मानो होनोबा जोंनि गेजेराव गोबांथार केलेन्डारनि सायाव गोनो गोथो जानायखौ जों मोनबाय थायो। बेनिखायनो बे गोनो गोथोखौ आं दिनै क्लियार खालामना होनो सानदों। दा आङो बेयाव गोबाव खालामालासिनो कुइसन नाम्बार 2 सोंथि हिसाबै बेयाव दं, जुदि 2002 मायथाइनि 10 फेब्रुआरियाव रबिबार जायो, अब्ला 2003 मायथाइनि 12 मार्चआव मा बार जागोन? दा बेनो सोंथिया। दा बेखौ आङो नोंथांमोननो थख' थख' फोरमायना होगोन। नोंथांमोना जाहाथे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायो आसा खालामबाय। दा बेयाव आङो फर्मुलाफोरखौ खोन्थानोसै, नोंथांमोना भिडिअखौ मोजाङै नायदो। जुदि 2002 मायथाइनि 10 फेब्रुआरियाव रबिबार जायो, अब्ला 2003 मायथाइनि 12 मार्चआव मा बार जागोन? दा बेयाव अपसनखौबो होखानाय जादों। दा बे अपसननि गेजेरावनो बबेबा मोनसेया कारेक्ट एन्सार। दा बेखौ जोङो नागिरनानै दिहुननांगौ आरो बे नागिरनानै दिहुननांगौनि आदब खायदाखौनो आं नोंथांमोननो फोरमायगोन। दा बेयाव अपसन हिसाबै अपसन एआव दङ मंगलबार, अपसन बिआव दङ रबिबार, अपसन सिआव दङ समबार, अपसन डिआव दङ बुधबार। दा बै अपसनफोरनि गेजेरावनो बे कारेक्ट एन्सारखौ नागिरनानै दिहुननांगौ। दा आङो थोंजोङै नोंथांमोननो फर्मुलाखौ खोन्थानोसै। दा बयनिबो सिगां मायथाइ आरो अक्ट' आरो दान आरो सान एबा बाराय बेखौ मोजाङै नोजोर होनांगोन। दा बयनिबो सिगाङै कुइसनखौ खेबसे फरायनानै लाग्रोबावदो। जुदि कुइसनखौ मोजाङै फरायनानै लाग्रोबावदो। जुदि 2002 मायथाइनि 10 फेब्रुआरियाव रबिबार जायो, अब्ला 2003 मायथाइनि 12 मार्चआव मा बार जागोन? नङा होमबा? दा अपसनखौथ' आं दहायनो खोन्थाखाबाय। दा फर्मुलाखौल' खोन्थानोसै। दा फर्मुलाखौ गोसो होनानै खोनासंनांगोन, अब्लासो मोजाङै फिननायखौ दिहुननानै लानो हागोन। दा फर्मुला जाहैबाय बयनिबो सिगां मायथाइ, अक्ट', दान आरो बाराय बेफोरखौ गोसोआव लानांगोन। दा बेयाव 2002 मायथाइ दं, नङा होमबा? आरो नैबेयाव 2003 मायथाइ दं। दा सिगांग्रो 2002 मायथाइनि फर्मुलाखौ 2002 मायथाइनि 10 फेब्रुआरि रबिबार जानायखाय 12 मार्चआव मा बार जागोन होनदों नालाय, दाना बिनि फर्मुलाखौ खोन्थानोसै आङो बोरै बोरै जायो। बयनिबो सिगां दानखौ सानदो। बेयाव फेब्रुआरि दं, नङा होमबा? फेब्रुआरियाव बेसेबां सान थायो? फेब्रुआरि मासाव बेसेबां सान थायो? दा बेखौ नोंथाङा मिथिनानै लाग्रोनांगोन। आरो नैबेयाव दङ मार्च दानावहाय बेसेबां सान थायो? बेखौबो नोंथांमोना मिथिनानै लानांगोन। माने मोनफ्रोमबो दाननि दानफायाव बेसेबां सान थायो बेखौ जोङो मिथिनानै लानाया गाहाम। मानो होनोबा बांसिनानो जों मिथिखागौ आरो बयबो मिथिखागौ। मानो होनोबा फेब्रुआरि मासावल' 28 बा 29 जायो। मानो होनोबा फेब्रुआरियाव लिप यार थायो। बे लिप याराबो 4 बोसोरनि उनावसो ग्रोब बोसोरावसो जायो। दा बेनिखायनो आं खोन्थागोन। बे लिप यारनि सायावबो आं उनावहाय मोनसे भिडिअ' खालामनानै खोन्थागोन। फेब्रुआरि दाना आरो बे फेब्रुआरि दानाव मानो 29 आरो 28 सान थायो बेखौ आं नोंथांमोननो उनाव भिडिअ' मोनसे लाबोनानै खोन्थागोन। दा बेनि थाखायनो आङो फोरमायनानै दोनखाबाय।
जाहाथे नोंथांमोना नैबे सोंथिनि फिननायखौल' मोजाङै गोसो होनानै नायो बेखौ आङो आसा खालामबाय। दा फेब्रुवारि दानावहाय 28 सान दं नङा होमबा? दाना मा बुंदों जुदि 2002 मायथाइनि 10 फेब्रुवारि होनदोंना रबिबार। दानिया बै फेब्रुवारि दाननि 10 अक्ट'आव रबिबार जादोंब्ला बै फेब्रुवारि दाना 10 सान थांखाबाय नङा होमबा? 10 सानखालिसो रबिबार जादों। दा बे 10 सानखालि रबिबारखाय आङो नैबे 10खौ बाव दानख'नो थाखाय लाबोनोसै माइनास खालामनांगोन। मानो होनोबा 28 सान दं। 28 साननि गेजेराव 10 सान थांखाबाय। दा बा 10 सानाव रबिबार जादोंब्ला बै 2003 मायथाइनि 12 सानाव मा जागोन बेखौबोथ' खालामहैनांगोन ना। बिनि थाखायनो सिगांग्रो 28 साननिफ्राय 10 सान दानख'ना लायोबा फेब्रुवारि दाना 28 थायो नालाय 28खौ आं बाव लिरखाबाय। दाना नैबे 10 सानखौबो आं लाबोखाबाय। मानो होनोबा 10 सानखौ लाबोनायनि खारना जाहैबाय 10 सानखालि रबिबार नालाय 10 सानखालि रबिबार नालाय दा बेनिखायनो बेखौ दानख'ना लाखानांगोन। 28 साननिफ्राय 10 सान थांबाय नालाय 18 सान थाबाय। दा नैबे 18 सानखौ आं नैबे सेराव लिरनानै लाथ'बाय 18 सान। दानिया 2002 मायथाइनिखौ मोनबाय नङा होमबा? दाना 2003आव फैदो। 2003 मायथाइनि 12 मार्च होनदों नङा होमबा? दानिया 2003 मायथाइया गोदान बोसोर नङा होमबा? 2003आथ' गोदान बोसोर जाहैबाय। नैबेथ' गोजाम बोसोरमोन। 2002 मायथाइयाथ' गोजाम बोसोरमोन। दानिया 2003आव हाबबाय नालाय बोसोरसेयाथ' जाखायो नङा होमबा? दा बोसोरसे जायो ना बेसेबां जायो बेखौ जोंनो नांबाय थाला। दा सिदा आरो गोरलैयै टु दा पइन्ट नायदो। बाव होनदों 12 मार्च। दाना मार्च दानाव बेसेबां थायो? 31 सान थायो नङा होमबा? मार्च दानावहाय 31 सान थायो। दा बे 31 सानावहाय जोङो नैबे 12 सानखालि मा बार जागोन बेखौसो नांगौ नङा होमबा? होमबा 12 थारिख गोलैबाय। बे 12 थारिख 12 मार्च नालाय 12 थारिख मायथाइया जाहैबाय 2003 दाना जाहैबाय मार्च। दा बे 12 थारिखआव मा बार जागोन? दानिया नैबे 10 थारिखआव रबिबार मोनदों नालाय दाना नैबे 12 थारिखआव मा बार जागोन बेखौ दिहुननांगौनि खायदाया जाहैबाय ओरैबायदि। नैबे 18 सान मोननायखौ 2002 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव 28 सानजों दानख'नानै 28 सानखौ 10 सानजों दानख'नानै 18 सान मोननायखौ नैबेयाव लाबोनानै लिरफैनानै दोनदो। बेखौ लिरफैनानै दोनबाय आं 18 सानखौ। दानिया बेखौ नांला। दानिया नैबे 12 मार्चखौहाय बेबो 31 मार्च नालाय मार्च दानाहाय 31 मार्च नालाय दाना 31 मार्च थायो नालाय मार्च माने दान 31 सान मार्च दानावहाय थायो। दाना बै 31 साननि उनावहाय 31 साननि उनावहाय होननानै बियाखै दै एन्सारखौ। बेयाव 12 मार्चखौल'सो बिदों। 12 मार्च खालि मा बार जागोन बेखौसो बिदों। दा बे 12 मार्चनि उननिखौ जोंनो नांला। 31 सान थायोमोन नालाय मार्च दानावहाय दाना बेखौ जोंनो नांबाय थाला। उननिखौ नांला माने 12 मार्चआवनो 12 मार्च खालिनो आरो 12 अक्ट' खालिनो मा बार जादों बेखौसो बिदों नङा होमबा? दा बे 12खौ नैबेयाव लाबोनानै दाजाबदोल'। दाजाबनानै बेसेबां मोनो? 30 18 दाजाब 12 30 मोनो होमबा? 30 मोनो नङा होमबा? 30खौ बावलिनानै लाफैबाय आं। 30 सान जायो गासै 18 आरो 12 30 सान। दानिया बेखौ खोमोरजोबदो। दानिया साननानै लादो सप्ता खनसेयाव बेसेबां सान थायो? सप्ता खनसेयाव 7 सान थायो नङा होमबा?
बै 7 सानजों नैबेयाव मोननाय 30 सानखौ राननांगौ, होमबानो नोंनि फिननायखौ मोनगोन। आं नैबेयाव 30खौ लाबोबाय, नैबे 30खौ लाबोबाय आङो, बे 30खौ लाबोबाय। ओमफ्राय सप्ता खनसेयाव 7 सान थायो नालाय, नैबे 7खौ बाहाय लिरबाय आं। दाना रानदो, 7 सानजाबसे 7, 7 सानजाबनै 14, 7 सानजाबथाम 21, 7 सानजाब्रै 28। दाना 30निफ्राय 28 दानख'योबा 2 थायो। दा नैबे 2आनो एन्सार जागोन दै, 2आनो एन्सार जागोन। गोरलै नङा होमबा? एसेबाबोथ' हमनो हाबाय। बांद्राय गुदु गुदा गैया, खाथा कलम लाफादो सेराव, आरो फर्मुलाफोरखौ आं खोन्थानायखौ लिरै लिरै लादो, ओमफ्राय खालामदो, होमबानो इजि जागोन। दा नैबे 2आनो एन्सार, बेनो फिननाया। दा बेखौ 2आ बोरै फिननाय जागोन नङा होमबा? बेयाव मंगलबार दं, रबिबार दं, समबार दं, बुधबारसो दं अपसनाव। दा बे अपसननि गेजेरावसो मोनसे अपसन कारेक्ट एन्सार दं नङा नालाय, दाना बे 2आ बोरै एन्सार जाखो बेखौ आं खोन्थानोसै दाना। 2 मोनदों नङा होमबा? रबिबार दङ, बांद्राय गुदु गुदा खालामालासिनो डाइरेक्ट बेयाव 10 तारिख फेब्रुवारियाव रबिबारमोन नालाय, दानिया रबिबारजों नैबे मोननाय 2खौहाय दाजाबबानो मोनबाय फिननाया। दानिया नैबे रबिबारनि उनाव 2 दाजाबनांगौ, होमबानो नोंनि फिननायखौ मोनगोन। नैबे 2 सान मोनदों नङा होमबा? दानख'नानै दहाय 2 सान मोननायखौ दाना बेखौ दाजाबदो, रबिबारनि उनाव 2 दाजाबबा मोनगोन। रबिबारनि अखानायै मा दं? समबार दं। रबिबारनि अखानायै समबारनि अखानायै मा दं? मंगलबार। दानिया बिसोर मोननैयानो 2 मोननै नङा होमबा? मोननै दाजाबनानै नैबे रबिबारजों 2 दाजाबनानै मा मोनदों? समबार, मंगलबार। दाना नैबे समबार गैला, नैबे मंगलबारासो एन्सार जाबाय। दाना अपसनाव नागिरदो, मंगलबार दंना गैया? अपसन एआवनो दंथारबावोसो नै, अपसन एआव मंगलबार दं। दा एन्सारा बेनो, रबिबाराबो नंला, समबाराबो नंला, बुधबाराबो नंला। दा मंगलबार मोनदों नालाय, कारेक्ट एन्सारा अपसन ए मंगलबार। गुदु गुदा जेबो गैया, गोबांथार साननांगौनि गोनांथि गैया, टेनसन लानांगौनि गोनांथि गैया। बेफोर गासिबो एसे खर' बाहायलायनानै सानलायबानो कारेक्ट एन्सारखौ दिहुननो हायो। दा बेसो जादों, फर्मुलाखौ मिथियाबा दिहुननोबो हानाय नङा। बेनिखायनो आङो दहाय एसे सिगाङाव बुंखादों, भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायोबा फर्मुलाखौ मोजाङै थख' गोसोआव लालाङोबा बे सोंनायनि फिननायखौ गोरलैयैनो दिहुननो हागोन होननानै बुंखादों। दा बेखिनियानो दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों, आरो इयुनाव बानायलांबाय थागोन बिदिनो मोनफा मोनफा। दा बेखिनिखौ बुंनानै आंनि बे दिनैनि बे भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों, थेंक्स।